रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै नोंथांमोननो आङो मोनथिनो गोनांथार आपडेट होनो नागिरदों। बे मोनथिनो गोनांथार आपडेटफ्रा ओरैबायदि जोंनि बुहुमाव मोननै गिदिरथार जाथाय जानो थांगासिनो दङ। बेनि सोमोन्दै थाम्बनेइलावबो दिन्थिखादों। बेजों लोगोसे बेखौ फोरमायनायनि सिगां आं नोंथांमोननो कयेकटा गिदिरथार गोनांथार आपडेट होनो नागिरदों एबा बेखौ नोंथांमोना बयबो मोनथिना लानाया गाहाम होननानै सानदों। गिबियावनो दङ दा जोंनि गेजेराव गोबां अनलाइन फ्रड एबा साइबार क्राइम, बेंक एकाउन्टनि थाखा लानानै थांनाय, सोरखौबा एटिएमफ्राव बेबादिनो गोबां रोखोमनि फ्रड खालामनानै थाखा लांनाय एबा नोंथांनि हा हु सम्पथिनि गोबां रोखोमनि दिनै गासिबो अनलाइनाव जाजोब्बाय। दा बेनि गेजेराव जुदि नोंथांखौ सोरबाफोर अनलाइन फ्रड खालामदों एबा साइबार क्राइम सोरबाफोर थगायनानै नोंथांनिफ्राय धन सम्पथि हा हुनि माबाफोर जुदि थगायनानै सेनानै लाबाय बायदोंबा बेनि सायाव दिनै आसाम पुलिस बिफाना मोनसे हेल्पलाइन नाम्बार होदों, जायखौ साइबार क्राइम अनलाइन साइबार क्राइम माने बेनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोननो थाखाय बे नाम्बाराव डायल खालामनानै नोंथाङा जुदि माबाफोर बिपदआव अनलाइन फ्रडनिफ्राय एबा साइबार क्राइमनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय नाम्बार मोनसे होदों। बेखौ नोंथांमोनहा मोनथिनानै लानाया गाहाम होननानै आं सानो। बे नाम्बारखौ नोंथांमोना आं स्क्रिनाव होना होबाय 1930। बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथाङा जेब्ला कल खालामगोन नोंथांनि जाथायनि सोमोन्दै सोंनायजों लोगोसे नोंथांखौ जेसेखिनि हायो सहाय होगोन। बेजों लोगोसे नै नाम्बाराव खोन्थानो नागिरदों नोंथांनाव जुदि आधार कार्ड दङबा बेखौ 14 जुननि गेजेराव 14 जुननि गेजेराव जुदि आपडेट खालामना लायाबा नोंथाङा हयथ' किसुमान खामानिफोर मावनो थाङोबा बे खामानियाव हेंथा जानो हागौ। दा बेनि थाखायनो आपडेट खालामनानै लानाया गाहाम होननानै सानो। भारत हादरनि UIDAI इउनिक आइडेन्टिफिकेशन अथरिटि अफ इन्डियानि फोरमायनाय बादिबा 14 जुननि गेजेराव नोंथांमोना आधारखौ आपडेट खालामनानै लानांसिगोन। जुदि आपडेट खालामना लायाबा हयथ' नोंथाङा गोबां खामानिफ्राव हेंथा मोननो हागौ एबा हेंथा जानो हागौ। दा नंखायनो माइ आधार पर्टेलनि गेजेरजों नोंथाङा गुगल सार्च खालामनानै आपडेट खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा गाव रोङाबा अनलाइन सेन्टारफोर दं, बेखौ थांनानै नोंथाङा नोंथांनि आधारखौ आपडेट खालामनाया मोजां जागोन। नङाबा हयथ' 14 जुन जाखांनायनि उनाव गोबां रोखोमनि नियम नितिफोर फैगोन एबा गोबां रोखोमनि फैसाबो नोंथाङा भरिनो हागौ। बेजों लोगोसे रायजोफोर दानिया आं नोंथांमोननो बुहुमाव जानो गोनां गिदिरथार मोननै जाथायनि सोमोन्दै खोन्थानोसै। बे जाथायफ्रानो जाहैबाय फैगौ 25 मार्च समबार फुंनि 10:24 रिंगानिफ्राय 3:01 रिंगासिमनि गेजेराव जागोन। बे जाबाय बोसोरनि गिबि खेब अखाफोर मन'नाय। बे अखाफोर मन'नाया जोंनि भारत हादराव सानखाय नुनाय नङा, हयथ' बुहुमनि दस्रा जायगाफ्राव नुनो मोननाय जागोन। बे अखाफोर मन'नायनि 14 साननि उनाव जानो थांगासिनो दं बुहुमनि बयनिफ्रायबो देरसिन सान मन'नाय, आरो बियो 100 बोसोरनि उनाव बुहुमाव जानो थांगासिनो दङ। बियो जागोन 8 एप्रिल बेलासिनि 2:12 रिंगानिफ्राय 2:19 रिंगासिम। गासै समा 7 मिनिट 14 सेकेन्डनि थाखाय थागोन आरो बे समाव बुहुमाव खोमसि जाजोबगोन। बुहुमनि गोबां जायगा आमेरिका, फ्रान्स, इंलेन्ड, नरवे, जापान जेरावबो नुजोबनो मोननाय जागोन आरो बे समाव खोमसि जाजोबगोन होननानै निउसफोरनि गेजेराव दिनै मोनथिनो मोननाय जादों। दा बे सान मन'नाय आरो अखाफोर मन'नाया 14 दिननि गेजेरावनो जादों आरो बियो 100 बोसोरनि उनावसो जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे सान मन'नाय समाव नोंथांनाव जुदि इकुइपमेन्ट गैयाबा, सान मन'नायखौ नायग्रा एबा गाननानै नायनो हानाय जुदि मुवाफोर गैयाबा नोंथाङा सान मन'नायखौ नायैयानो गाहाम जागोन होननानै आं सानो। हयथ' सानखौ नोंथाङा जुदि नायदाव फ्लाङो माबाफोर जुदि एफेक्टफोर जायोबा, मेगन आलौनाय माबा बिदिनो बायदि रोखोमनि जाथायफोर जुदि जाबाय बायनो हागौ। आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै मोनथामसो मोनथिनो गोनां खोथाफोरखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। बेनि गेजेराव आं फंनैसो खोथा होनो नागिरदों। जाय बिथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायनानै नेगेटिभ कमेन्ट हरो, गाज्रि लिरहरो, बिथांमोननिसिम आंनि बे भिडिअनि गेजेरजों होनदों आं इउटिउबनि थाखाजों सोलिनो एबा इउटिउबजों आं माहाजोन जानो होननानै आं भिडिअफोरखौ बानाया। आंनि भिडिअ हरनायनि गुबै जाहोनानो जाबाय सोरबा सानै साथाम साबाया आंनि भिडिअखौ जुदि बुजिनानै
आंनि भिडिअनि गेजेरजों जुदि माबाफोर लाभालाब मोननो हादोंबा आंनि थाखाय बिनि आशीर्बाद होननानैसो आं साननानै भिडिअखौ बानायो। सोरबाया जुदि आंनि भिडिअखौ नायनो बायोबा नोंथांमोना नायाबानो जाबाय, चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना हो। आं दासिमबो भिडिअ बानायनायनिफ्राय रावखौबो थिनफेराखै आंनि चेनेलखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होननानै बुङाखै। दा नंखायनो रायजोफोर, आं सोरबाफोर आंनि चेनेलखौ नायोबा आजावोबा बे गावनि गोसो, आं रावखौबो आंनि चेनेलखौ नाय एबा नोंथाङा आंनि चेनेलखौ लाइक खालाम बेखौ आं आसा खालामा। आरो गोबाङानो साननो हागौ इउटिउब चेनेलजों माहाजोन जादों, सोलिनो हागोन, आं बेखौ आसा खालामनानै भिडिअफोरखौ बानाया। आंनि भिडिअनि गुबै जाहोनानो जाहैबाय सोरबा सासे मानसिया आंनि भिडिअखौ नायनानै जाहाथे सहाय जायो बेखौ होननानैसो आं गोबां रोखोमनि मुलिनि एखमबा भिडिअ बानायना हरो, एखमबा एन्टारटेनमेन्ट बानायना हरो, एखमबा बिदिनो नांगौ रादाबफोरखौ लानानै आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरो। आंनि गुबै थांखियानो जाहैबाय सोरबाफोर जाहाथे आंनि भिडिअनि गेजेरजों जाहाथे सहाय जायो, आं बेखौसो हास्थायो। आरो जुदि सोरबाफोर सानोबा आंनि भिडिअआ खामानि गैयाबा नोंथां नायाबानो जाबाय, लाख लाख इउटिउब चेनेल दं, मेला रोखोमनि दिनै ससियेल मिडियानि माबाफोर दं, बेफोरखौ नायबानो जाबाय। दा नंखायनो उल्था फाल्था कमेन्ट होनानै नोंथाङा गावनि सिनायथिखौ होनानै लाब गैया। आं बेसेबां गाज्रि बेनि गाज्रिखौ आं नुवा, दस्रायासो नुयो। दा नंखायनो मालायखौ गाज्रि होननाय सिगां गाव गावखौ बेसेबां मोजां बेखौ नायग्रोनाया गाहाम होननानै आं सानो। दा रायजोफोर, आंनि बे भिडिअनि गेजेराव जुदि माबाफोर होननायाव गोरोन्थिफोर मोनदोंबा बेखौ आं निमाहा बियो। बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ आं दिनै एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।